बे सुबिदाखौ दिनै सोर होखो? दुलाराय बर' फरायसा आफाद प्रमद बर' इउपिपिएल। आसल खोथाया बेसो। दा जों 523 खान गामि दानख'नांगौ होननानै दिनै हाइकर्ट खालामदों। दिनै बिथांमोना दानख'नो मोना होननाय बाथ्राफोरखौ दिनै जों जिबायदि लेक्साराव बुंदों, स्टेन्ड लादों, बे बाथ्राखौ बारा मोजां मोनाखै। बे बाथ्राखौ बारा मोजां मोनाखै। होमब्लाबो जोङो दिनै इलेक्सना आलादा, जोंनि भबिष्यतआ जोंनि बिटिसिआसो। बिटिसिआ जुदि जोबस्राङो, बिटिसिनि मोनखानाय ओनसोल एबा गामिया जुदि दानख'जायो, होमबा बे बिटिसि 6 सिडुलआ बहा थागोन? खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ Btrinfostudio इउटुब चेनेलाव आङो गिबियावनो बरायनानै लाग्रोलायबाय। नोंथांमोननि गेजेराव दिनै बेखौनो बुंनायदों आङो, नोंथांमोना ससे भिडिअ नुखांखाबाय जे बारग' जेनेखि एमएलए चन्दन ब्रह्मआ मोनसे बाथ्रा होनदों, जेनेखि बिटिआर निफ्राय माखासे गोबां गामिफ्रा जेनेबा दानख' जासिगोन आरो बिथांमोना जायफोरनो दानख' जानो लुगैयो बिथांमोना माखासे आपिल खालामो, एप्लिकेसन गारनानै बिथांमोना दानख' जानायनि खामानिफोरखौ मावगासिनो दं। बिदिबा बिटिसिआ थानाय नङा, बिटिसिआ जेरै दं जोंनो बेखौ नांगौ होननानै दिनै चन्दन ब्रह्मआ बुंदों। दा बे आयदानि सायाव आं बेखौनो बुंनो नागिरदों जे चन्दन ब्रह्म एमएलए सारखौ आं खावलायगोन जे सार, दिनै नोंथाङा दिनै बेसेबांबा गोबाव एमएलए मावनानै फैबाय आरो संग्रामनिफ्राय फैनाय मानसि। दा संग्रामनिफ्राय फैनाय मानसि जानानै नोङो दिनै हारिनि थाखाय गोबां खामानि मावबोबाय, कन्ट्रिबिउसन होबोबाय। नाथाय नैबे समावसो दिनै नोङो बेफोरबायदि माखासे नेगेटिभ खोथाफोरखौ जेन' रायजो राजाफोरनि समाव बुंनानै होआ, आं बेखौ खावलायदों सार। दिनै नोंहा मा दंबावो? जेन'बा नोंहा मा गैया? जेन'बा मा जोबदों? थाखा फैसा जोबदों ना मा जोबदों? गासिबो दंखाजोबो। दा दिनैनि थारिखआव सारा नोङो जेखि राजनितिक हान्जायाव थाया मानो, जाथिनि थाखाय खामानि मावदो सार, हारिनि थाखाय खामानि मावदो। गोबां माखासे गोलैसोनाय जोंनि बर' जाथिफ्रा जोंनि हारियाव दासिमबो दङ। बिथांमोननि थाखाय सारा सानोबा सानदो, गोरिब गुन्द्राफोरनि थाखाय माबा मोनसे खालामदो, न' बां लुनानै हैनाय बेब'स्थाखौ लादो सारा। नाथाय मानो बेफोरबायदि राजनितिकनि मुङाव राजनितिक खालाम, खिन्थु राजनितिकनि मुङाव जेन' जाथिया भबिष्यतआव माने खैफोदाव गोलैनाङा, खैफोदाव गोलैनाय बाथ्राखौ दा बुं सार। बेफोरबायदि नंखाय बाथ्राखौ बुंनो नाङा। दिनै सारा बुंनानै होनो हागोन नामा जे दिनै बिटिसिनिफ्राय गासै मोनबेसे गामिया दानख' जाखो सार? सारा हायोबा बिनि डाटाफोरखौ होबानो जाबाय जे दिनैसिम मोनबेसे गामिया बिटिसिनिफ्राय दानख' जाखो? दिनै बिटिआर जाबाय होननानै बिटिआरनिफ्राय माने गामि दानख'नाय आरो सोसननाय बे बाथ्राया दङ थिगैनो, नाथाय दिनैसिम मोनबेसे गामिया दानख' जाखो सारा बेनि हिसाबखौ होनो हागोन नामा? जोंथ' नुवाखै, दिनैसिम दानख' जायाखै। इभेन दिनै दाजाबनायनिसो खामानिया जागासिनो दं। दिनै घफर सनितपुर दिखियाजुलियावहाय गासै 85टा गासै बर' गामि, जायफ्राव माने मेजर माने मेजरिटि हिसाबै बर'फोर दङ आरो बाहाय एसे एनै माखासे गुबुन जाथिफोर दङ रिजायनानै थानाय। दिनै बिथांमोनखौसो दिनै दाजाबफागासिनो दङ बिटिआरआवहाय, आरो समस्तिया दिनै बारायनो थांगासिनो दं बिटिआरनि समस्तिफोरा। दा बे आयदानि सायाव सारा मानो इसेबां माने नंखाय बुंनो नागिरदों? दिनै फालिफोरखौ मानो गोनो गोथो खालामनो नागिरदों सार? आं सार नोंखौ मानियो। दिनै नों बेसेबांबा गोबाव जेनेबा एमएलए बिबान जाबोबाय आरो दिनै नोङो दिनै जाथिनि थाखाय गोबां माखासे खामानिबो मावबोबाय, बेखौ आं सनमान होयो। नाथाय दिनैनि थारिखआव राजनितिनि मुङाव राजनितिक खालाम सार, आंहा बुंनांगौ गैया। दिनैनि जेनाखि बिटिआर गभर्नमेन्टआ जे मावाखै होननानै बुङोबा, बे आयदानि सायाव एबसुआ खामानि मावाखै होनना बुङोबा भुल जागोन सार। दिनै एबसुआनो दिनै बिबान लानानै दिनै खामानि मावगासिनो दङ। एबसु आरो दिनै इउपिपिएल सरकारजों जुथायै खामानि मावगासिनो दं। दिनै सारमोना मोनसे बाथ्राखौ बुंनो हागोन नामा, आंनो फोरमायनानै होगोन नामा? जे समाव बिटिसि सुक्ति जादोंमोन, बे बिटिसि सुक्ति जानाय समाव एबसुआ बिटिसिजों एबा बिएलटिफोरजों सापर्ट दंना गैयामोन? सारा बेखौ बुंनो हागोन नामा? बिटिसि गभर्नमेन्टजों लोगो लानानै एबसुआ बै समाव खामानि मावगोन ना मावाखै सार, नों बुंनो हागोन नामा? दिनै जे इउपिपिएलखौ रायबाय थादों, एबसुआ इउपिपिएल, एबसु माने इउपिपिएल होनबाय थादों। बै समाव एबसुआ बिपिएफजों थाबोनानै बा बिटिसि गभर्नमेन्टजों थाबोनानै खामानि मावबोआखै होननानै सारा बुंनो हागोन नामा? बिथांमोना बुंबोदों आरो बिथांमोनाबो मावबोदों जे जायनि समाव उननि समावसो जे माखासे जेनाखि नोंथांमोननि सरकारनि खामानि मावनाया माखासे बिहिया जांनायखायसो बिथांमोनाबो एबसुआबो दिनै बे बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय गावनानै फैदों आरो गोदान मोनसे समाजानो लाफिनदों। माबा मोनसे डेभेलपमेन्ट जायो नामा बिटिसिनि सरकारनि गेजेरजों, बेखौ नोजोर बोनानै एबसुआ थाथ'दोंमोन। नाथाय बेहाय जेबो बेजों जाया, बिटिसिआ जोंनि थाखाय थोजासे नङा, बे बिथिंखौ मोनदांनो हानानै बेफोरजों जेबो जानाय नङा साननानै दिनै एबसुआ फिन आरो रिभलिउसन खालामफिनदों, सोमावसारफिनदों। थ' बेबायदिनो दिनै
दिनै नोंसोर जे बुंगासिनो दङ एबसु माने इउपिपिएल माने एबसु होननानै बेथ' नंखायथार सार बे नंखाय बाथ्राखौ आंनिबा सारा बुंनाङा मानो होननानै बुङोबा दिनै इउपिपिएल गभर्नमेन्टजों एबसुआदि पारमानेन्ट थालांबाय थागोन बेखौथ' सारा बुंनो हाखाया मानो होननानै बुङोबा दिनै सरकारजों थाजाबनानै गोबां माखासे इमप्लिमेन्टेसन खालामनांगौनि बाथ्राखौ दिनैसिमबो दिपेन बर' सारा मावगासिनो दङ आरो बिथाङा दिनै मावदों नाथाय बेफोरबायदि मावनांगौनि खाथिराव मालाबा राजनितिजों थानांगौ जानानै फैदों बिथांमोना खिन्थु दिनै पारमानेन्टलि एबसुआ जे इउपिपिएल थागोन बेबो नङा जेब्लानाखि बिथांमोना गासैबो बाथ्राखौ सिंसाब मोनदांजोबगोन जे इउपिपिएल सरकाराव जोंबो माबा मोनसे जानाय नंला सानोबा फिन आरो एबसु आरो जाथिनि थाखायनो आरो बै डिमान्डफोरखौ फुलफिल खालामनो थाखाय माने बिथांमोना सरकारनिफ्राय गोजान जानानै थागोन दा बेनिखायनो आङो बुंदों सारखौ जे चन्दन ब्रह्म सार नोंथाङा बेफोरबायदि बाथ्राखौ जोङो पाब्लिकनि सम बुंनो नाङा एसेबां माने रायजो राजाफोरनि गेजेराव नोङो नंखाय बाथ्राखौ बुंनो नाङा दिनै नों सारा मिनिस्काव दिनै बिपिएफनि मिटिं जायो इउपिपिएलनि मिटिं जायो बिपिएफनि मिटिङाव इउपिपिएलनि सापर्टारफोर सोरबा थाङो नामा सार बा इउपिपिएलनि मिटिङाव बिपिएफनि सोरबा मानसिफोर थाङो नामा रावबोथ' थाङा ना सार गासिबो बिपिएफनि मानसियासो बिपिएफनि मिटिं खोनासंगोन इउपिपिएलनि मानसियासो इउपिपिएलनि मिटिं खोनासंगोन स' होमबा बावहाय दिनै नों बबे बाथ्राखौ बुंनानै फोजोनहोनो हानो बा मानसिफोर बोरै चेन्ज खालामनो हागोन नों हानाय नङाना जुदि बिपिएफनि मिटिङावबो इउपिपिएलनि मानसिया थाङोबा इउपिपिएलनि मानसियाव जुदि बिपिएफनि मानसिया थाङोबासो ना बेखौ मानसिफोरखौ बुंनानै सोलायनो हागोन दा जों बेफोरबायदि जुदि जोङो जाम्बा जाम्बि होननानै रायजो राजाफोरखौ जों नंखाय बाथ्रा बुंनानै बोननानै लाखिबाय थायोबा बोरै जालायखो सार नंगौखौ नंगौ बुंनांगोन थारखौ थार बुंनांगोन दिनै आं नोंसोरखौ सनमान होयो मानोना नोंसोरबो दिनै हारिनि जाथिनानै खामानि मावनो फैनाय आरो हारिनि गेजेराव मोनसे सुक्ति लाबोनाय ओंखायनो सारखौ आं रिकुवेस्ट खालामो बिटिआर गभर्नमेन्टआ जे मावगासिनो दङ मोजांखौनो मावगासिनो दङ आरो साराबो जेन' दिनैनिफ्राय बेफोरबायदि बाथ्रा नेगेटिभ बाथ्राखौ जेन' बुंफिनला आं बेखिनिखौ आंनि बे चेनेलनि गेजेरजों खावलायबाय सारा गाज्रि मोननो नाङा थेंक इउ